हाग्रामा मन्दिरखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन बिपिएफ सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निश्चय खोनासंनांगोन आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन फुङाव बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बादि जाखांदों हासिब लायले ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों दा दिनै थद्रुब बे धौवा जोंनावबो बे फैनो हागौ जोङो थैखौनो होगोन थेवब्लाबो हाखौ हगारा फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौवानो दिनै फुङाव बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो हाग्रामा मन्दिरा गावबो जुदि आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जाहाथ' उफाय गैया देयार उइल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों उइल एप्रोच टु कर्ट डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहाहोदों प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहादों दा गथिखे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन बिपिएफ सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निश्चय खोनासंनांगोन आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया नोङो उदाहरन मोनसे जों होनो लुबैदों फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन फुङाव बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो माने दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बादि जाखांदों हासिब लायले ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों दा दिनै थद्रुब बे धौवा जोंनावबो बे फैनो हागौ बे मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौवानो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो दा बे लेसनखौ जों लानांगौ आं सानो हाग्रामा मन्दिरा गावबो जुदि आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जाहाथ' उफाय गैया देयार उइल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों उइल एप्रोच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरोखि जोंनि